स्टेट गभर्नमेन्टनि फारसे दिनै नोंथाङा जोबोद मोजां मोनसे रिलेसननि थाखाय दिनै नोंथाङा बिथांमोनखौहाय खामानि जादोंब्लाबो जायाब्लाबो बाख्नायनायखौ मालाबाबो गारा स' बेक टु बेक माने बिथाङा बे स्टेटनि फारसे बेकआप होबाय थायो मानोना गावनिबो पलिटिकेल टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन होनै दिनै टाइमानो जोबनो थांगासिनो दङ दिनै 5 बोसोरा जोबनोसै नाथाय इमप्लिमेन्टआ माब्ला जागोन दिनै नोंथांजों मोनसे स्पेसियेल टक स्पेसियेल मिटिं बायदिसिना नोंथाङा जागासिनो दं होननानै बुंगासिनो दङ उइदिन दा टाइम ओरै थोरै पिरियडनि गेजेराव मावथारनांगोन नङाबा जों ओरै थोरै खालामगोन बेबो नोंथाङा बुंगासिनो दङ दिनै 5 बोसोरा जोबनोसै दिनै सारमोना दिनै खोथाजोंल' बेबायदि बुङै दिनै आरो बबे समखौ नेबावदों गावबा गाव जिउखौ दान होबाय बिथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो आरो आफा इसोरनो आरज खालामो जाहाथे बिथांमोननि जिउमाया आलो गोजोनै थायो स्पेशली पिस एकर्ड होनोब्ला जों मिन्थियो जे पिस एकर्डआ सोरजों जायो जायफोरा हाथियार लानानै सोमावसारो बिसोरजोंसो गोजोन गोरोबथा जायो आरो मोनसे कन्डिशनावसो गोरोबथाया फैयो जे दिनैनिफ्राय बेबायदि असान्ति जालिया जोङो सोरखारखौ क'अपारेट खालामगोन गासैबो डेभेलपमेन्ट खामानि गासैबो मोनसे ल' एन्ड अर्डारनि गेजेराव थाना खामानि मावसिगोन बेफोरबायदि मोनसे कन्डिशनावसो एग्रिमेन्टआव फैयो बेनिफ्राय एकर्ड जायो बिनि उनाव दिनै सागानगिरिखौ लाफानानै माखासे बै संगठन जाय संगठननिफ्राय दिनै बे एकर्डआ जाफुंलांबाय बिसिनि सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा खुलुमबाय बेखौबो हेल'स ब्लग चेनेलाव गोसो गोरबोआव बरायनाय थाग्रोबाय स' नोंथांमोना अलरेडि खोनाबाय जानांगौ अब्लाबो आं फिन खनसे आंनि चेनेलनि थ्रुयै नोंथांमोननोहाय बे मेसेजखौ हरनो सानदों जे दिनै जोङो मा खोनागासिनो दङ बे थारैनो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जोंनि पिस एकर्डखौहाय लानानै बे मोनसे माने काइन्ड अफ जक जानानै फैबाय दिनैनि समावहाय बेलाफारसेथिं जोंहा जायबा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार चिफ माने जोंहा मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा जेब्लायबो बिथाङा मिडिया बाइटनि गेजेरजोंहाय दारि खमा गैयालासे माने फुल स्पिडआव बिथाङा जि बाथ्रा बुङो दा बे बुंनायनि फारसे बिथाङा बेनियाव बेसेबां पार्सेन्ट बिथाङा मावफुंनो हाखो दा दिनै बिथाङा मुंख्लंफोरनि नामावहाय रिहेबिलिटेसन होनाय खामानिखौ थाबैनो जासिगोन मोनसिगोन मावसिगोन होननानै बुङो बिथांमोननि न'खरफोरखौ नायसिगोन बा जि हायो बेखिनि अनसुंथाइ हरगोन ओरैबायदि सिस्टेम बानायगोन होननानै बुङो साख्रि होनांगौनो बा होनो हाथावथाव बिथांमोननो होगोन होननानैबो बुङो बे गासिबो दिनैनि समावथ' नायनो थाङोब्ला अभारअल जायाखैसै मोनसेबो आरो बेनि अनगा जिहेतु केस उइथड्रलनि बाथ्रा एकर्डनि थ्रुयै बेबो जायासै बाट उल्थायै मा खोनाखो दिनै आफ्टार एकर्डसो माने जायनि मुङावहाय पिस एकर्डआ जादों गोजोन गोरोबथाया जादों हाथियारजों दैदेननाय बै सोमावसारग्रा बिथांमोन जोहोलाव बिथांमोन बा मुंख्लं जालांनाय बिथांमोननि न'खर बा जाय बिथांमोना दिनै जोबथेसालियाव दं बा जाय बिथांमोननि केस सोलिगासिनो दं बे गासिबो दिनैनि समावहाय फेलें जादोंना जायाखै रायजोफोर दिनै गोबांथार केडार्स लिडार्सफोरनि गेजेराव माने बेबायदि मोनसे सिटुवेसन दङ जे बिथांमोना दिनै गोजोननि मुङावहाय गोजोन गैयै जानानै दं नाथाय जोङो नुबोदों खोनादों जाय बिथांमोननि मुङाव पिस एकर्ड जादों बिथांमोना दिनै माबायदि दुखु जाल्लायाव दङ बेनि गेजेरावनो जोंनि गेजेराव ओरैबायदि रंजाग्रा मोनसे साइडआवबो दङ दा जायफोरा रंजादों बमा गावदोंमोन खाना खुजा जादोंमोन गोजोन गोरोबथानि मुङाव रंजानानै दामनानै देनानै दिनै रंजाखांनायखौ दिन्थिदोंमोन मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन ओरैबायदि मोनसे दा बेलाफारसेथिं जाय बिथांमोना दुखुनि गेजेरजों मोदै हुगार खुमानानै दङ बिथांमोनखौ दिनै मिडिया बाइटनि गेजेरजों सान्थनाल' होनायखौ जों नुनो मोनदों नंगौना नङा रायजो दा दिनै थिग बिदिनो दिनै मुंख्लं सानाव बिथाङा एटेन्ड जाहैदों खायजामाथियावहाय जिथु मुंख्लं सान फालिनाय जादोंमोन बेवहाय बिथाङा मिडिया बाइटजों मा बुंहरखो दिनै सेन्ट्रेल आरो स्टेटनि अननायजों बा लोगो नांनानै जोङो गोबांथार खामानि मावगासिनो दङ बिटिआर एकर्डनि सार्थ होननानै बुंदों नाथाय माबायदि खामानि मावदों बिथाङासो मोनथिसिगोन आरो बेलाफारसेथिं बिथाङा बुंबावदों जे दिनै थाबैनो मुंख्लंफोरनि न'खर बा बिसि बिसाय जाय दङ बिथांमोननि फारसे जायनो साख्रि होनांगौ होनो हाथावथाव बिथांमोननो साख्रि होगोन जिहेतु केस उइथड्रलनि बाथ्रा बा जोबथेसालियाव थानायफोरनि बे माने उइदिन टाइम बाउन्ड माने बिथांमोना न्याय मोननांगौ दा बेबो जायाखै दा बेलाफारसेथिं आरो आफादगिरि जोंहा माहारियारि आफादनि आफादगिरि बिथाङाबो टाइम बाउन्ड होनायनि दिनै टाइमानो जोबनोसै दिनै थांनाय बाराव जों खोनादोंमोन बिथाङा एप्रिल मार्च दाननि गेजेरावनो मोनसे
टाइम बाउन्ड होदोंमोन जे बेनि गेजेराव इमप्लिमेन्टेसना जानांगौ बिटिआर एकर्डनि नङाबा जों मोनसे गोख्रों ओरैबायदि स्टेप लागोन होनना बुंदों बोरोथो दिनै आरो फिन खनसे टाइम बाउन्डनि गेजेराव माने डिसेम्बर दानसिमहालागै जाफुंनांगौ होननानै बिथाङा बुंबावदों आरो नैबे सेप्तेम्बरनि 19 थारिख खालि मोनसे इम्परटेन्ट टक बा मिट जागोन होनना बुंदों स्टेटनि फार्स्ट स्टेटजोंहाय दा बेवहाय बड' मिडियाम एडुकेसननि बागै आरो बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि बागै मोनसे इम्परटेन्ट सावरायनाय जागोन आरो मोनसे पजिटिभ फिथाइ थायनाय नुहुरदों होनना बुंदों बिथाङा माने पजिटिभ मोनसे आउटकाम मोननो हागोन होनना बिथाङा बुंदों बिथांमोननि नारसिनायावहाय सरकाराबो दिनै गोजोनै थानो हायाखै होनना बुंदों स्टेटखौहाय बाट बेबायदिथ' खुनु पिक्सार दिनै बिथाङा बुंनाया गोबांथार बुंबोबाय थादों आवगायनिफ्रायनो बाट बेबायदि जों नेनानै दङ दे 19 थारिखआ फैथोंसै बेनि उनाव मिथिसिगोन जियानो हक दा दुखुनांथाव बाथ्रानि बेसो बेलाफारसेथिं CM बर' बिथांनि जे बुंनाय बेलाफारसेथिं डक्टर अनजलि बिथांनि जे बुंनाय गबिन्द बसुमतारी सार बिथांनि बुंनाय आरो जोंहा इन्टारेस्टिंलि सेन्ट्रेल इउथ BPFनि प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुंनाय जे दिनै गोरोबथानि मुङाव जुदि माने ज'है सरकार खुंनायनि बाथ्राखौ जे बिथांमोना मेडियानि गेजेरजों फोसावबाय थादों बाट एक्चुवेलि बिथांमोना अफिसियेलि माने बेबायदि खुनु सावरायनायानो जायाखै मोजाङै अब्ला बिदियावहाय बिथांमोना बे मोनसे ड्रामा बा बे ड्रामाखौ क्रिएट खालामनानैहाय मा थांखि लादों बेबो सानथावना बिसय बेनिखायनो बेनि फारसे गुरुत्व होआलासे बिथाङा बुंदों जे प्रमद बर'खौ हाथाव BTCखौ बासाव होननानै बुंदों बेसो माने मोनसे बिराद क्लियार मोनसे स्ल'गान जानो थांगासिनो दं नामा होननानै आं सानदों आच्ছা जियानो हक दा बेनि गेजेराव दुखुनांथाव बाथ्रानि बेनो NDBनि सानै बिथांमोना फासिनि साजा फोसावजाबाय होननानैबो बिथाङा फोरमायदों आरो लोगोसेनो जाजमेन्टनि सायाव जाजमेन्ट एकर्डनि उनावसो माने जाजमेन्टनि सायाव जाजमेन्ट गोदाननि उनाव गोदान जाजमेन्ट होफिनबाय थानाय दा बेफोरो एकर्डनि गेजेरजोंहाय माने खमायलांनांगौमोन बा एसे रेजें जानांगौमोन केसफोरहाय नाथाय रेजें जानायाथ' बादान दोन जितु CBI केस नांना दंमोन बे केसफोरा दिनैहाय गोदान जाजमेन्टसो होफिनलायबायनो माने जोंहा डिआर नाब्ला सारजों लोगोसे बिथांमोन 6 जनसो बिथोर जमायै आरो फिन खनसे लाइफ इनप्रिजनमेन्टसो माने साजा फोसावफिनजाबाय दा बेबायदि बेलायावहाय बिथाङा बोरै बुंगासिनो दं जे दिनै बिटिआर एकर्ड पिस गोजोन गोरोबथानि मुङावहाय गोजोन गोरोबथा पिस एकर्ड खालामग्रा बिथांमोना दिनै साजासो मोनफिनबावबाय दा बेबायदिखौहाय बोरैहाय बै बिथांमोना आसुरित बोरैहाय रंजानायमोन बेसो जोबोद सानखांनो गोनां बाथ्रा जानानै फैदों बेनिखायनो मोनफा मोनफा बिथांमोना मा बुंलांदों आं बेखौ नोंथांमोननो जोबथारनायावहाय होलांनो सानदों नोंथांमोना बेखौ धैर्य लाखिनानै दसे नाय अब्लानो खोथाफोरखौहाय रोखा बुजिना मोनगोन बेनिफ्राय जोबथारनायावहाय बेखौनो बुंगोन आं कमेन्ट्स खालामनानै नोंथांमोना गाव गावनि अपिनियन्सफोरखौहाय आंजों शेयार खालामहर जाहाथे नेक्स्ट टाइम आङो नोंथांमोननो कमेन्ट्सनि सायावनो भिडिअ बा कन्टेन्टखौ लाबोनो थाखाय हेल्प जायो स' साइनिं अफ फर टुडे लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय NDBनि जोहोलावफोर गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव सानखौ NDB नि दैदेनगिरि बिथांमोना आरो दायो बारग' दैदेनगिरि बिथांमोना मुंख्लं सान महरै फालिबोदों आरो देग्लाय बोसोरनि मुंख्लं सानखौ काजियामाथियाव जोबोद गाजा गोमजायै फालिदों जों बेवहाय बयबो बाहागो लाफैदों आङो NDBनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोरा बिथांनि सोरगोआरि जिउनि खाथियाव आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरदों लोगोसे बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आंनि अनसायनायखौ बावहरदों आरो बिथांजों लोगोसे जेसेबां मुंख्लंफोर जोंनि सोमावसारनायाव मुंख्लं जालांबाय साफ्रोमबो मुंख्लंनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं बावहरदों लोगोसे बिथांमोननि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरदों जोंनि हारियाव सेक्रिफाइसनि मोनसे जारिमिन दङ आरो बे मुंख्लंफोरनि थै आरो बिथांमोननि जिउ बावनायनि थाखायनो दिनै जोंनि माहारिया मुलुगाव गावनि राव थुनलाइ हारिमु आरो सिनायथिखौ लानानै थांनानै थानो हाबाय जोबोद बादायलायनाय मुगायावबो रांखान्थि समाजखान्थि गासैबो बिथिङाव जोङो लासै लासै दावगालांनो हादों आरो बिनि थाखायनो जोङो माहारिनि साफ्रोमबो सुबुंखौ आं खावलायो जे जोंनि मुंख्लंफोरखौ जाहाथे रावबो बावनानै थाङा जोङो सरकारनि फारसेनिफ्राय मुंख्लंफोरनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि लागासिनो दङ जाय मुंख्लं न'खरफ्रा एक्स ग्रेसिया मोनाखै बिथांमोननि एक्स ग्रेसियाखौ होनायनि थाखाय थाबैनो जोङो माखासे बेबस्थाखौ लागासिनो दङ आरो पर्यायक्रमे जोङो होलांगासिनो दङ दा फैबाय थानाय समाव माहारिखौ दानांगौनि बेलायाव मुंख्लंफोरनि जि सिमांमोन मुंख्लंफोरनि जि थांखिमोन जे हारिया फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगोन जों सरकार दानायनि उनाव जों हारिखौ फारफ्रोमबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया बिटिआर गोरोबथाया 100% इमप्लिमेन्ट जानांगो सिमाया सानजाहा अरनांगो गामिया आरोबाव हाबबावनांगो आरो लोगोसे जिफोर गोहोफोरखौ मोनदों बे गोहोफोरखौ थाबैनो जोङो कनस्टिटिउसननि एमेन्डमेन्टनि गेजेरजों
जों लाबोनानै हारिखौ गोख्रों मोनसे हारि दानो थाखाय जोङो खामानिफोरखौ मावगासिनो दङ। जेलाव थानाय बिथांमोननि थाखायबो जोङो जोबोद सिरियास बिथांमोनखौ बर'नो थाखाय जोङो फ्रिकुवेन्टलि आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायलायगासिनो दङ। दा बेयो मोनसे जुडिशियेल प्रसेस थेवबो बबे कायदाजों एबा बबे पलिसिजों बिथांमोनखौ बर'नो हायो बेवहाय जोंबो रायलायनायाव जोङो बयबो एनि टाइम जोङो गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ। आंहा फोथायनाय दङ जोङो बिथांमोनखौबो खम समनि गेजेरावनो उदां अख्रांनि खाथियाव सिङाव लाबोफिननो हागोन आरो हारियाव जोङो आद्रा थानाय खामानिखौ जयैनो मावलांनो हागोन। बांबुरगोरा ट्रास्टआ माखासे NDB जोंहा माने जि मार्टियारफोर बिथांनि फेमिलि आरो दा जायफोर NDB बिथांमोन दङ बिथांमोन सोरबाफोर साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ साख्रि मोनै बा गोबां जेंनायाव थानाय बिथांनि न'खरफोरखौ सामलायनो थाखाय नायनो थाखाय एफा एनै फरायनायफ्राव मदद होनायनि खामानिफोरखौ मावगोन बेबायदिनो मोनसे गिदिरथार थांखि लानानै दानाय जादों। दा बे ट्रास्टखौ लासैनो जोंनि बारग' NDBनि बिथां दैदेनगिरिमोना बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो थाखाय हाबाफारि लादों आरो बिनि थाखायनो EM रनजित बसुमतारी बिथाङा 5 लाख आरो आंनि फारसेनिफ्राय 5 लाख 10 लाख रां ट्रास्टनो होनाय जादों। बे ओनसोलाव दखरा फरायसा आफादा मोनसे लाइब्रेरि बिथांमोना बुंदों दा बेयाव 25 लाख रांनि मोनसे मोजां लाइब्रेरि लुनाय जागोन आरो ट्रास्टनि खामानियाबो सोलिगोन। गुबुन गुबुन माखासे लामा बायदिसिना होदों बेखौ पर्यायक्रमै मावगोन। बेनिख्रुइ बांसिन सोमोनांथावा जाबाय एकर्डनि उनावसो एबा गोरोबथानि उनावसो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावसो माखासेखौ जाजमेन्ट होबाय थादों। जेरै नियावहाय सानै दिनै NDBनि जोहोलावफोर दं जाया गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव आरो माने लाइफ सेन्टेन्स मोनदों बेबो एकर्डनि उनाव आरो एकर्डनि उनावनो जेब्ला एपिल खालामफिनदोंमोन CBI केस थानाय डिआर नाब्लाखौ लाफानानै बिथांमोननि 6 जननि बिथांमोनखौबो आरो एकर्डनि उनावसो लाइफ इमप्रिजनमेन्ट होफिनबाय। टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो सरकारजों जोङो जेब्लानो डिबेट आर्गुमेन्ट खालामनांगौ आरो फैबाय थानाय समाव डिसेम्बर दानसिम जेसेबां हायो एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ मोनसे माने फुल फ्लेजेड कमप्लिसन बा फोजोबहैनायनि जों प्लेनिङाव दङ। डिसेम्बर दानसिम एबसुनि मेइन एजेन्डा मेइन परिकल्पनाया जागोन जे एकर्ड इमप्लिमेन्टेसन एकर्डनि दफा मावफुंनाय आरो एकर्डनि मोनफ्रोमबो पइन्टखौ सरकारनि खाथियाव जोङो प्लेस खालामनानै मावफुंनायानो जोंनि बिबान आरो मैयानि सावरायनायनि उनाव दिनै गिबि मन्त्रि अफिसनिफ्राय आसामनि चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय जोंनो टेलिफनिक फन हरदों आंनिसिम जे 19 तारिखआव आसामनि गिबि मन्त्रिया एकर्ड आरो बर' मिडियाम इडुकेसनखौ लानानै स्पेशल जों डिसकासन खालामगोन। दा बेखायनो सरकारा जोंनि नारसिननाय प्रेसाराव बिथांमोना जिरायनानै थानो हायाखै आरो सरकारा मावनो बाध्य बे स्टेटनि कमिटमेन्ट भारत सरकारनि कमिटमेन्ट। जे जायफोरनि न'खरनिफ्राय दिनै बेबादि मुंख्लं जालांबाय बा खस्थ' सहायनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खरा हारिनि थाखाय सानथ्र'हायै अबदान एबा बिहोमा होलांबाय बेवहाय बिथांमोना गोसोआव बांद्राय दुखु लायालासेनो बिथांमोननि न'खरफोरनिफ्राय जे हारिनि मुङाव एसेबां गिदिर दान होनो हालांबाय बिनि थाखाय गोसोआव जाहाथे गोग्गानाय लायो आरो जों गुबुनफ्राबो जाहाथे बिथांमोनखौ अरायबो मान सन्मान होनो हायो बिथांमोननि मुंखौ गोजौआव दोननानैहाय हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हायो आं बेखौ हास्थायो। दिनैनि समावबो जों नुनो मोनबाय थादों गोजोन गोरोबथानि उनावबो दिनैसिम गोजोन गोरोबथानि उनाव जि जानांगौमोन होननानै रायजोफ्रा आसा खालामदोंमोन सानदोंमोन जि मोनसिगोन होननानै जाफुंजोबसिगोन होननानै बेखौ जानायखौ थ' नोंथां बुंनाय बादिनो नुवाखै। स्पेशली पिस एकर्ड होनोब्ला जों मिन्थियो जे पिस एकर्डआ सोरजों जायो जायफ्रा हाथियार लानानै सोमावसारो बिसोरजोंसो गोजोन गोरोबथा जायो आरो मोनसे कन्डिशनावसो गोरोबथाया फैयो जे दिनैनिफ्राय बेबादि असान्ति जालिया जोङो सोरखारखौ कअपारेट खालामगोन गासैबो डेभेलपमेन्ट खामानि गासैबो मोनसे ल' एन्ड अर्डारनि गेजेराव थाना खामानि मावसिगोन बेफोरबायदि मोनसे कन्डिशनावसो एग्रिमेन्टआव फैयो बेनिफ्राय एकर्ड जायो बिनि उनाव दिनै सागानगिरिखौ लाफानानै माखासे बै संगठन जाय संगठननिफ्राय दिनै बे एकर्डआ जाफुंलांबाय बिसिनि सोद्रोमा एबा दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव सोना दोननायानो सोमोनांथाव बाथ्रा बुहुमाव बेबादि खुनु नजिर गैया जे मोनसे संगठनजों एकर्ड जानायनि उनाव बे संगठननि मानसिफोरखौ आरो जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाय बा लाखिबाय थानाय
बेखौनो नोजोर गैया आरो बेनिख्रुइ बांसिन सोमोनांथावा जाबाय एकर्डनि उनावसो एबा गोरोबथानि उनावसो 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावसो माखासेखौ जाजमेन्ट होबाय थादों जेरै नियावहाय सानै दिनै एनडिएफबिनि जोहोलावफोर दं जाया गोदोनायाव फासिनि अर्डार मोनबाय बेबो एकर्डनि उनाव आरो माने लाइफ सेन्टेन्स मोनदों बेबो एकर्डनि उनाव आरो एकर्डनि उनावनो जेब्ला एपिल खालामफिनदोंमोन सिबिआइ केस थानाय डिआर नाब्लाखौ लाफानानै बिथांमोननि 6 जननि बिथांमोनखौबो आरो एकर्डनि उनावसो लाइफ इमप्रिजनमेन्ट होफिनबाय थ' हगारनायाथ' आलादा गोदानै जाजमेन्टसो होफिनबाय ओंखाय बे दुखुनांथाव आनफर्चुनेट जोंनि थाखाय पलिटिकेलि गासैखौबो मावनो हायो सोनोबो हायो दिहुननोबो हायो नंगौ ल' दोङो बेयाव जों ओरैनो बुंब्ला नायोब्ला सरासनस्रायै जे गासैबो आयेननि बेंखनाव दङ खिन्थु दिनै जों मिन्थिगौ माने बुंनायाव गाज्रि खोनायो खिन्थु अपेन सिक्रेट जे बेवहाय राजखान्थिनि गोहोमा जोंनि बे हादोरनि जि आयेन खान्थि दङ बेवहाय जोबोद गोहोम गोग्लैहोनो हायो आरो बेजों लोगोसे मुंख्लंफोरनि न'खरफ्रा मोननो गोनां जा 5 लाख रां एक्सग्रेसिया आरो गोबां सोद्रोमाफोरनि थाखाय जि रिहेबिलिटेसन होनांगौमोन बेफोरबो दिनै जाफुङाखै जादोंब्लाबो माने 50%बो जायाखै बेयावहाय बयबो दुखु मोननानै दङ आरो बेखौ मावनांगौआ जोंनि सोरखारनि दायित्व जायफ्रा बिबानाव दङ आं बेखौ सानो लोगोसे गोजोननि खोथाखौथ' आरो गोजोना खुगाजों बुंनाय खोथा नङा गोजोन फैबाय होननानैनो जोङो गोजोन लाबोनो हाया गोजोननि परिबेस फैनांगोन गोजोनखौ साफ्रोमबो जोंनि बे बिटिसि हालामनि साफ्रोमबो नोगोरारिया मोनदांनो हानांगोन अनुभब खालामनो मोननांगोन फिल खालामनो हानांगोन जे गोजोना फैबाय अब्लासो नंगुबै गोजोना फैगोन बेवहाय खुगाजों बुंनाय आरो नंगुबै रायजो राजाया मोनमारनाय गोजोननि गेजेराव गोबां फाराग दङ